खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय दिनैनि मेन गुबै टपिकआनो जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जे बीजेपी पार्टीखौ जोंनि बीटीसी ओनसोलाव सोर एन्ट्रि खालामनो थाखाय सुजुग आरो सुबिदा होबोदों आरो बैफोर माखासे लिडार्सफोरा आन्दैयै बेफोरबायदि खामानिखौ मावबोबाय थादों दिनैनि समसिमहालागै बेफोरबायदि खामानियाव बिथांमोना नांथाबनानै दं जेरावनोखि जोंनि जाबायदि थासारि बे थासारिया मोनसे समाव ओरैबायदिसो जाहैनो हागौ बै त्रिपुरानि जाबायदि थासारि नोंथांमोना मिथिगौना त्रिपुरायाव जे थोरसियाबो जोंनि हायाबो जोंनि गासैबो मोनथायानो जोंनि नाथाय बैफोर गासैबो मोनथायनि सायाव जों जेब्ला बाथ्रा बुंनो थाङो बा जोङो जेब्ला माबा मोनसे खामानिखौ लाना जोङो थांखि लायो अब्ला बैफोर खामानिनि सायाव बा बायदिसिना बिथिंनि सायाव जों माने मा जायो बै माखासे गुबुन हारिनि मानसिफोरनावसो माने पारमिसन साजेसन लानो गोनां जायो थिग बेफोरबायदिनो मणिपुरनि जाथाय मणिपुरावबोथ' गोदो थांनाय समाव बेफोरबायदि गावजों गाव एसेबां गाज्रि दानलाय सुलाय दाङाबाजि जाफेराखैमोन नै नोंथांमोना रोखा नुदों सोर एन्ट्रि मारिदों मणिपुराव नोंथांमोननि सिगाङाव आं एग्जाम्पल होनांगौ दरखार गैया एन्ट्रि मारिनाया सोर पलिटिकेल पार्टिया बबे मोनसेया बेफोर एन्ट्रि मारिनाय लोगो लोगोनो नाय मणिपुर बायदियाव ओरैबायदि गेदेर मोनसे दुंहाव थासारि बे थासारिया दिनैसिमबो जोबनो थाखाय नै दा बावैसोबाव आरोबाव रकेट गावनायजों लोगोसे साब्रै साबा मानसिफोरा माने थैदों बायदिसिना दानलाय सुलाया दाबो जागासिनो दं अब्ला जोंनि नर्थ इस्ट रिजनाव जोंनि ट्राइबेल हारिनि सायाव माबायदि गाज्रि नोजोर गोग्लैदों लोगोसे मेजरलि जोंनि बीटीसी ओनसोलखौ गादबनो थाखाय माबायदि जोंनि हारिनिनो बै सानैसो लुबैसुला लिडार्सफोरखौ माबायदि अस्त्र खालामनानै दोनदों बै गुबुन हारि पलिटिकेल लिडारफ्रा रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन মই অসমৰ মন্ত্ৰী ৰাইজে পাতি দিয়া মন্ত্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক বিটিচিত সোমাব নিদু চকচোন কিমান সাহস সাহসৰো এটা সীমা থাকিব লাগিব টকা আমি দিম আৰু আমি ইয়াত সোমাব নোৱাৰো তাৰমানে তেওঁ ভাবে যে এখন তেওঁ দেউতাক মাক পৈতৃক সম্পত্তি হিচাপে বিটিচিখন আহিছে হেতুটো হ'ব নোৱাৰে थारैनो गमामायैनो जोंनि बीटीसी ओनसोलाबो बै त्रिपुरानि बायदि बै मणिपुरनि बायदि बै अरुणाचलनि बायदि बा जोंनि नर्थ इस्टआव जेसेबांखिनि ट्राइबेल स्टेटफोर दं बेफोरनि बायदि जुदि जोंनि बीटीसी ओनसोलनि थासारिया जुदि फैयोब्ला अब्ला नोंथां रायजो राजाफ्रा सोरबायदि लिडारखौ दाय हमगोन सोरबायदि लिडारखौ नोंथांमोना बै समाव साजा होनो थाखाय रेडि जागोन नोंथांमोना दिनैनि समावनो साननानै रेडि जानानै लाखा बे बाराव जोंनि हारिनि जायखिजाया लिडारानो जायाथों मानो बैफोर लिडारफ्रा जोंनि हारिनि थासारिखौ लानानै जुदि बाथ्रा बुङोब्ला जोंनि हारिनि अलखदनि समाव जुदि बैफोर लिडारफ्रा जुदि गसंथाफैयाब्ला अब्ला जों बैफोर लिडारफोरखौ जों थोंजोङै गासै रायजो राजाफ्रानो साग्रिद खौसे जानानै साजा होनांगोन रायजो राजा नोंथांमोन बे बाराव खिन्थु गासैबो रायजो राजाफ्रा रेडि जानानै थाखा आरो जों रायजो राजाफ्रानो भट थुनानै देरहासार होहरो नाथाय बैफोरबायदि डार्टि पलिटिशियानफोरनि थाखाय आरोबाव जों रायजो राजाफ्रानो माने भुगिनो गोनां जानानै फैयो जोबोद साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन बेखायनो जों गासै रायजो राजाफ्रा फंसे बाथ्राखौ मा साननांगौ जे सोरबायदि लिडारनि दैदेननायाव एसेब्लाबो जोंनि बीटीसी ओनसोला जोंनि गासै बर' हारिनि बर' गामिफ्रा एसेब्लाबो माने गोजोन थासारियाव थानो हायो बा एसेब्लाबो दावगानाय लामाजों जों फैनो हायो बेफोरबायदि लिडारखौसो जोङो दिनैनि समाव सायख'नांगोन रायजो राजा नोंथांमोन अब्ला जों दिनैनि समाव बे बिथिंनि बेलायाव सोरबायदि लिडारखौ जों जोंनि मेगननि नोजोराव नुहुरो नोंथांमोना दिनैनि समाव बेखौबो नोंथांमोना हमदांनो हानांगोन दिनै नाय बिटिआर बायदि मोनसे एकर्ड जाय एकर्डखौ माने मोनसे पिस गोजोन गोरोबथानि मुंजों माने एकर्ड खालामनानै लानानै फैबाय स्पेशली एनडिबि ब्रादार्सफोरनि थाखाय बेखौ माने मोनसे पिस एकर्डनो जेरावनोखि एनडिबि ब्रादार्सफोरखौ हाग्रानिफ्राय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव लाबोनाय जादोंमोन नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो एनडिबि ब्रादार्सफोरखौ लाबोखांनायनि अखानायैनो माने दाउ सैमा अमाफोर बायदि माने जोबथेसालियाव सानै साथामसोखौ आरोबाव दोनहैबावबाय नायदो रायजो राजा नोंथांमोन नाथाय बे एकर्डनि गेजेरजोंनो सानैसो एनडिबिफोरा फैनानै पलिटिकेल फिल्डआव फैनानै सिआरनि पावार लानानै दङ नाथाय बैसोर मानसिफोरा गावसोरनि केडार्सफोरखौनो दिनैनि समाव सिनायनो रोंला अब्ला बिसोरनि बेफोरबायदि दाङाबाजि गुलाय गुजायखौ जों रायजो राजाफ्रा जुदि जों सानफ्रोमबो जुदि नुबाय थायोब्ला अखा नायब्लानो जों जुदि नुबाय थायोब्ला जों गासै रायजो राजाफ्रा माने दुखु मोननायल' नङा रायजो राजा नोंथांमोन जों माने लाजियो आरोना जेरावनोखि गावसोरनि केडार्सफोरानो दिनै ओरैबायदि आलाय सिलाय जेरावनोखि मोननांगौ जाखिनि मोनथाय बेखिनिखौथ' मोनाखै नाथाय जाय लिडारफ्रा दिनै
रुलिं गभर्नमेन्टआव दङ जेरावनोखि गभर्नमेन्टनि सियार पावारखौ लानानै दङ अब्लाबो बै एनडिएफबि लिडारा मोनसे समाव हाग्रायाव थानानै बैफोर केडारफोरखौ लानानैनो हारिनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना हाग्रायाव थाबायबायनानै गसंथाबोदोंमोन नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय बिथांमोना पलिटिकेलाव सीटनि पावार लानो सुबिदा मोनखांनायनि उनावहाय बिथांमोना दिनैनि समाव मानो गावबा गावनि केडारखौ दिनै मानो सिनायनो रोंदिया बेसो जादों दिनैनि समाव मोनसे देरसिन सोंथिया जेरावनोखि जों दिनैनि समाव नुनो मोनबावो बै एनडिएफबि केडार्सफोरानो गावसोरनि माखासे प्रब्लेमनि थाखाय दिनै धरना होनांगौबो जानानै फैदों अब्ला बेसे लासिंसिं अब्ला बै सियार पावार लानानै जिरायनानै थानाय सानसे समनि बै एनडिएफबि लिडारा गावसोरनि एनडिएफबि ब्रादार्सफोरनि प्रब्लेमखौ बै लामायाव ओंखारनानै धरना होनाय नुथायखौ नुनानै बिथांमोना लाजिनाय दंना गैया लाजिनांगौ नोंसोरो एसे मिथिबाय लाजिनांगौ जायबायदि एकर्डनि गेजेरजों गासैबो एनडिएफबिफोरा दिनै उदां फोथाराव फैनांगौमोन दिनै डिआर नाब्ला सार रन्जन दैमारि सारा दिनै उदां फोथाराव फैनांगौमोन दिनै बिटिआर एकर्डनि थाखाय सिगनेचार खालामनो थाखाय सासे सिगनेटरि खालामनो थाखाय दिनै रन्जन दैमारि सारखौ माबोरै जोबथेसालिनिफ्राय लानानै सिगनेचार खालामहोना फैखो बे बिटिआर एकर्डआव नाथाय बे बिटिआर एकर्डआव सिगनेचार होखांनायनि उनाव रन्जन दैमारि सारखौ आरोबाव मा जोबथेसालियाव दोनफैबावबाय आरोबाव माने दानि सीएम प्रमद बर' बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबाय जे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो माने मा नै रन्जन दैमारि साराबो माने उदां जाबायनो एसेबां नंखाय बाथ्रा बुङो बे मानसिया जों रायजो राजानि गेजेराव साला जोंनाव हारिनि सेन्टिमेन्टेल गैया नामा हा नोंसोरबायदि नंखाय सासे सेल्फिश लिडारफोरनि बेफोरबायदि नंखाय बाथ्राफोरखौ जोङो खोनासंनो थाखाय बे हारियाव जोनोम लादों नामा जोंहाबो मावनो हानाय गोबां मोन्थाय दङ जोंहाबो बुंनो हानाय गोबां मोन्थाय दङ बेखायनो जों दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्रा बुङो गोबां बाथ्रा सोंथि सोङो दम दं जोंनावबो मावनो दम दं जोंनावबो बुंनो मिथिबाय नांगौ समाव जों दिन्थिगोन मोनसे समाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिसि एकर्डनि गेजेरजों गावखौ सारेन्डार खालामनानै दिनै बिटिसि सरकार सालायबाय लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिथांनि जेसेबांखिनि बिएलटि केडार्सफोर दंमोन बिथांमोनाबो गासैबो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो उदां जाबोजोबनो हादों लोगोसे जोबथेसालियाव थानाय माखासे बिएलटि केडार्सफोरा बे बिटिसि एकर्डनि उननिफ्रायनो उदां जानो हादों लोगोसे बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिएलटि केडार्सफोरखौ सीआरपीएफ सीआईसीएफ बा डिफेन्स लाइनाव साख्रि हरबावदोंसो मिथिगौ नाथाय बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मा खालामनाय नुनो मोनदों जोङो एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ लाना फैखांनायनि उनाव सैमा अमाफोरबायदि खालामफैनायखौ जों नुनो मोनबाय अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन साख्रि होनायाथ' गोजाननि बाथ्रा ओरैबायदि बाथ्रा लाजिनो गोनां दिनैनि समाव ओरैबायदि नंखाय अब्ला नाय बेसे लासिंसिं जेरावनोखि बिटिआर एकर्डनि अखानायैनो मोनसे एनएलएबि बायदि हानजाया जोनोम जाफिननो गोनां जादोंमोन जेरावनोखि बिटिआर एकर्डखौ गोजोन गोरोबथामोननो अखानायैनो होमबा एनएलएबि बायदि मोनसे हानजाया मानो जोनोम जानो गोनां बाध्य जाखो नाथाय मोनसे लाजिनांथाव बाथ्रायैबो बाव जेरावनोखि एनएलएबिया केम्प खानानै दंमोन बे केम्पखौबो माने थांनानै बुख्रेबजोबबावदो नाय अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि जोंनि आखायावनो बिटिसि सरकारा दंमोन जोंनि आखायाव पावार थासेयावबो बै एनएलएबिनि केम्पखौ माबोरैहाय बुफायनानै होखारहरनो सुबिदा चान्स मोनखो आरो जाय समाव एनएलएबिनि केम्पखौ बुफायदोंमोन बा बोस्रां बोस्रि खालामनानै बिसोरखौ होखारदोंमोन बै समाव जोंनि हारिनि सरकाराव थानाय बै लिडार्सफोरा मानो बै समाव फंसेबो खुगासिना बाथ्रा बुंदिया फंसेबो गसंथाफैनानै मानो बाथ्रा बुंनो हादिया बेनि आन्दोनि गुबै पलिटिक्सआ मा नुगासिनो दं जों नायगासिनो दं गासैबो रायजो राजाफ्रा नायगासिनो दं सासेबो खारग'नाय नङा खिन्थु जोंनि हारिनि जाय पलिटिकेल लिडारानोखि गावनि पलिटिकेल केरियारखौ अरायसम स्टेन्ड खालामनो थाखाय जोंनि हारिखौ फाननायनि लामायाव लांनो नाजागासिनो दं बैफोर लिडारफोरा बे लामानिफ्राय गोजानाव थाखानाया मोजां नङाब्ला फैबाय थानाय समा ओरैबायदि गाज्रि जागोन बैफोर मानसिफोरनि थाखाय सिगाङावनो बुंखानाय जाबाय अब्ला एनडिएफबि ब्रादार्सफ्रा दिनैनि समाव बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनायनिफ्राय फैयानो साबसिनमोन जेरावनोखि दिनै बिथांमोना बिटिआर एकर्डनि उनाव ओरैबायदि असान्तियाव गावबा गावनि लाइफखौ दैदेननो गोनां जादों जेरावनोखि बे बिटिआर एकर्ड जेरावनोखि एनडिएफबि ब्रादार्सफोरखौ लानानै मोनसे पिस एकर्ड जेरावनोखि पिस एकर्ड बिटिआर एकर्ड बे पिस एकर्ड बिटिआर एकर्डनि उनावहाय गासैबो एनडिएफबि केडार्सफोरा
जोबथेसालियाव थानाय जेसेबांखिनि केस गोनां एनडिफोर गासैबो उदां जाजोबनांगौमोन नाथाय मा नुबावदों जोङो बिटिआर एकर्डनि अखानायैनो बै सानै साथाम जेरावनोखि फर एग्जाम्पल दिनै मानगोनां एम बाटा सार बिथांखौबो दिनै जोबथेसालियावसो दोनहैबावबाय नाय जोबथेसालियाव थानायखौ बहनो हायाखिसै बे बिटिआर एकर्डनि उनावहाय नाथाय बे बिटिआर एकर्डनि उनावहाय माने उदाङाव फैखानाय माने केडार्सफोरखौ आरोबाव माने जोबथेसालियावसो माने दोनहैबावबाय अब्ला नाय बेनि आन्दोनि पलिटिक्सआ मा गोबां गेदेर पलिटिक्स दं बेनि आन्दोआव रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जायफोर जोंनि हारिनि पलिटिक लिडारफ्रा बे पलिटिकेल पलिसियाव इनभल्भ जानानै दङ बैसोरो माने ओरैबायदि माने मा होनो इखो रां साफायगासिनो दं जेरावनोखि उदैफोरा सानफा एफा माने गेदेरनिफ्राय गेदेर जाबोगासिनो दं ना गावबा गावनि इमेजखौ पलिटिकेल फिल्डआव हाइलाइट खालामफैदोंना नंखाय बाथ्रा बुंनानै हारिखौ फाननानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थाखा दिनैनिफ्रायनो हाजार बार गोजानाव थानो नाजाखा नङाब्ला जायफोर लिडारफोरा बारम्बार बुंखादों हारिखौ इउज खालामनानै हारिनि बेसेनखौ इउज खालामनानै हारिनि बेसेनखौ गाज्रि पलिटिकेल फिल्डआव इउज खालामनानै गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ जुदि पलिटिकेल फिल्डआव दानो नाजानाय लिडारफोर दंब्ला बिथांमोना गोजानाव थानाया मोजांखा नङाब्ला नोंथांमोननि फैबाय थानाय समा इयुन समा जोबोर गाज्रि जागोन गोसोआव खोनासंना लाखा दिनैनि समाव जों ओरैनो स्टेन्ड जायाखै स्टेन्ड जानायनि गोबां गुबै जाहोन लोगोसे आन्दोआव जोंहाबो गोबां थांखि दं हारिखौ लानानै जोंहाबो गोबां सिमां दं रैखा खालामनो जोंहाबो गासै बर' फिसाफोरानो मोन्थाय दं जेरावनोखि जों दिनै ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों स्टेन्ड जानानै बाथ्रा बुंनो गोनां जानानै फैदों दिनैनि समाव जानो हागौ जों माखासे समाव सोरबा लिडारफोरखौ डाइरेक्ट थांखिनो रायथावना लिडारखौसो जोङो रायगोन मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि जाय लिडारा रायजाथावना बेबायदि लिडारखौ जों रायगोन डेफिनेटलि 100% जों रायगोन सोनखारिगोन बेनिफ्राय बै गाज्रि लिडारफ्रा सासेबो जोंनि मेगननि नोजोरनिफ्राय बारग'नाय नङा रायजो राजा नोंथांमोन जोबथियाव मोनसे भिडिअखौ नायलां नोंथांमोना जोंनि एनडिबि ब्रादार्सफोरनिनो बिथांमोना मिडिया निउस पर्टेलनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथांमोना कमप्लिटलि खोनासंजोबनानै नायग्रो बिनि उनाव नोंथांमोना मा बुजिनो हाखो आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव जै बर' हारिनि जै बर' बिमानि दलगुरु खुंनाय आरो बे खुंनाय भट पार्टिफोर दं मुंख्लंखालाय मुंख्लं बिसिनाबो मुंख्लं जोंनियाबो मुंख्लं मोनसे समाव बयबो ज'मोन नालाय दा बिसोर गभर्नमेन्टलि सिस्टेम खुंनो नागिरदोंमोन गभर्नमेन्टलि खुंनायाव बिसोरा माने बहुत किसुमान माबायाव मा होनो थाखा फैसानि बहुत गोनां दं थाखा फैसाबो अभाबाव बेसा गैया नों गोगोम खुंनोबो हागौ होमबाबो जा इउनाइटेड फराम सिस्टेमै सेन्ट्रेल जा जिखिनि दं बेखौ जों खुंनाय जागोन आरो मोनसे खोथा दिनैसिम जों सम मोनसे बयबो जयै खुंबाय थायोमोन दा मानो जों आलदा आलदा खुंनाय जादों सम मोनसे 4 बोसोर गभर्नमेन्ट जाबाय दिनैसिम जोंनि फुलफिलखौ दिनैसिम रावबो साक्सेस खालामनो हायाखै गभर्नमेन्टआ दिनै जेलाव थानायानो होन माहाथियासानो होन सोरबा मोननो गोनां जिखिनि दिनैसिम माने गभर्नमेन्टआ बेखौ 4 बोसोर बारबाय दिनैसिम माने 100आव माने 25%सोल' मावदों 75%आनो जायाखै बेनिखायनो इउनाइटेड फरामा जोंजों बिसोरजों खुनु सोमोन्दो गैया जा जोंनि एक्सट्रा खुंगोन गतिके रायजो राजा जोंखौ बहुत सापर्ट होदों बयबो बेयाव लैहोर फैगोन आं बेखौ आसा खालामो इउनाइटेड फारामनि जानानै नोंथाङा जोंहा मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ गसिगोन बेफोरबायदिखौल' खोनानो मोनबाय थायो बेनि सायाव मा बुंगोन बेखौथ' दिनैसिम गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिनि बुंगासिनो रन्जन दैमारि सारखौ गगोन बुंबाय बे मोनसे पलिटिकेल इस्युस जाना थाबाय बिसोरनि दै माने बिटिआर गभर्नमेन्टनि जिखिनि रन्जन दैमारिनि सायाव बेखौ पलिटिक्स गेलेबाय थानानैसो बिसोरो मोनसे गेमसो गेलेबाय थादों माने दा 4 बोसोर जाबाय केसान सासे बायाखै दिनै जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसन बेबो मोनाखै मार्टियास जिखिनि दं बेयावसो माबा ओइ नंगौ नङा गोदाव सोराव बखि फैलाबायो जोंनि गफुरफ्राव हयना नहय रिहेबिलिटेसन सायाव मा बुंनो होनांगौ रिहेबिलिटेसन सायावसो दिनैसिम जिखिनि मोननांगौ माने मोनजोबाखै आरो माने दा होगोन होनबाय थादों माला होगोन बिसोरनि सायाव खोथा बेखौथ' जों बुंनो हाला गभर्नमेन्टआसो मिथिगौ दा गाबोन समफोर गभर्नमेन्ट बायनाय लोगो लोगो माखौ होगोन बे गाव गावनि खोथा आरो बेखौ मोनफुंनो हायाबा बेनि सायाव माबाफोर बिनि मोनफुंनो हायियाव जोंहा जोंनि जिखिनि इउनाइटेड फराम सेन्ट्रेल दं माने जिखिनि गभर्नमेन्टजों रायज्लायनांगौ स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बिजों रायज्लायगासिनो जोंहाथ' प्लास पइन्टआवनो दं बिसोरसो गभर्नमेन्टआव थाना बेफोर बुस्थु मावनो हायिया बिसोर माइनास पइन्ट जागोन गिबियावनो दिनैनि बे
बेलासि समाव जोङो बे दैमालु गेलेग्रा फोथारनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानो आरो बेखौ फोरमायहोनो सानदोंदि जोङो फैबाय थानाय 14 सेप्तेम्बर जि जोंनि NDFBनि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गहपुर हालामनि दैमालु गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। बेखौ जोङो सेन्ट्रेलाइजै फालिनो लादों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै NDFBनि जायफोर बिर जोहोलावजो बिथांमोना बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थामोन्थानि थाखाय गावनि बिदा फंबाय बिमा बाय बाहागिखौ नागारनानै जिउ बाउसोमलांबाय बिथांमोनखौ मान बावनो जोङो आरो बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाफोरखौ मान बावनो फैबाय थानाय जों 14 सेप्तेम्बरखौ बे जोंनि गहपुर हालामनि सिङाव दैमालु गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जादों। जों गाहाय आलासि महरै जोङो मनेस्वर बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा फैगोन होननानै जोंनो खोथा हरदों। जिहेतु जोङो मोनसे नन पलिटिकेल पार्टि बेखायनो जोङो सामाजिक जाय समाजजों गोरोबना खामानि मावग्रा नै बिथांमोनखौ जोङो आलासि महराव लानाय जादों। आरो बबेनिफ्राय सोरखौ हांख्रायनाय जाबावदों बेजों लोगोसे जोङो बेयाव इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB हिसाबै जोंहा संकष्ट सदिया जोंनि जि जायगायाव बर' दङ बेयाव जोंहा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटि दङ आरो बे संकष्ट सदिया गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव पार्टिसिपेट खालामफैगोन डिस्ट्रिक्टनिफ्राय।